मोस्रोम I love you आं नोंखौ जोबोद मोजां नोंबा आंखौ मा सानो आं जेबो मिन्थिया नाथाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनखायो मोस्रोम मा सिरि थाखो नोङो मोस्रोम नों आंखौ मोजां मोनानो नोङो शक जादोंना बुं मोस्रोम नोङो आंखौ मोजां मोना नोंनि गोसोआव आंनि थाखाय माबाफोर दंमारना गैमारा मा जेबो बुङा आंखौ गाज्रि मोनबाय नोङो I love you बुंनायखाय माबा सयथा जालायखो नोंहालाय बुंदो नोंनि गोसोआव आंनि थाखाय माबाफोर दंना गैया आंथ' बुंबायानो माबा सयथा बुंदो आंबो नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनमारो औ आंबो नोंखौ मोजां मोनो जोबोद मोजां मोनखायो आंबो नों आंखौ मोजां मोनमारो ना मोस्रोम ना नों आंखौ ओरैनो फाल्तु खालामदों मानो फाल्तु खालामनो आं फाल्तु खालामाखै दे नङाबा दा दसे उनाव रायज्लायगोन दे आंखौ आब'आ लिंदों र' ना सायनो ना सायखांना खिन्थु आंनो फन हरमार दे जागोन दे आं ना सायखांनायनि उनाव नोंखौ फन खालामगोन दे अब्लालाय सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो नेरसोना आंखौ I love you होनना बुंबाय आंखौबो नेरसोना मोजां मोनो आं सिमाङावबो सानामोन नेरसोना दे आंखौ सानसे गोसोथोगोन होननानै आंलाय आं दा मार खुसि आं खुसिखौनो लाख'नो हाला नेरसोन बायसो एसेबां गुफुर एसेबां समायना सेंग्रायानो आंखौ मोजां मोनमारदों माने आंखौ मोजां मोनमारो आं सिमाङावबो सानामोन एसेबां मोजां सेंग्राया एसेबां समायना सेंग्राया आंखौ मोजां मोनगोन होननानै आंथ' सानबासो थायोमोन आंखौलाय सोर मोजां मोनो गोसोम बन्दिदि होननानै नाथाय आं खुसिखौनो लाख'नो हामालालै मा खालामनो आं दा मा खालामनो ओइ मोस्रोम ना सायनो होनाय मा जाखो मा खालामबाय दं नों न' सिङाव हा मेकआपखौनो दाग'बाय दङ फै माबोरै र' नै थांगासिनो र' दोखो रागा जोंबाय बिब'आ नंमारगौ दे नाया अबावबा सेवगोन गोबाव जाबाय 5 मिनिट होननाया 10 मिनिटनिबो बारबाय बे गथ' सासेखौबो रागासो जोंनो ओंखारबाय आं नाखौ सायबा सायगोन होननानै दाबो सायनो फैला मा खालामबाय दं बे न' सिङाव मेकआपखौनो दाफबनो थांलायबाय खोना उनावसो गम मोनगोन र' मेकआप लाबाय थानाया थांदो थां ओंखाम सङै नामा सङै थां आंहा नाखौ सायनोसै एसेबां गोबाव मा खाना थानाय नों हा नायानो माथो सेवलांगोन माबा मानसिखौनो एकदम रागासो जोंनो ओंखारग्रा जाबाय आङो मेकआप लानो थांदोंमोन नोङो न'आव थानायाव मेकआप लायो सोरबा राय जेसेबां हायो राय आरो हागौबा बुबो आं दिनै जेमान बुबाबो रायबाबो जेबो मोना मानो होनोबा आं दिनै जोबोद खुसिखा माने आं माने बुंनोनो हाया नोंहालाय मानो एसेबां खुसि जादों दिनै जादों आरो मा सोरबाफोर रं नाम्बारफोर नांबायबाय नामा नोंनियाव मा रं नाम्बार नांला बायदो रं नाम्बारखौबो गोसथि नामा सोरबा रं नाम्बारजोंनो रायज्लायो आं रं नाम्बारफोरखौ जेबो फात्ता होखाया होमबालाय नोंहा दिनै मानो एसेबां खुसि आब' आं दिनै बिराद खुसि मानोना आं दिनै ना गिदिर मोनजागोन नालाय बेनिखायनो आरो जेनेबा ना गिदिरखौनो मोनजाफेराखैसो आरो दिनैसो मोनजागोन बेफोरबायदि खालामथारदों माथो नोङो बे साननैसोआ माथो ना गिदिरखौनो जायाखैमोन बेदरसो जाबाय दङमोन आरो दाउदै दिनै दा ना गिदिरखौ मोनजासिगोन ना जाथारैखाय माने सप्तासेयानो जासिगोन माथो ना गिदिर जायैया बेनिखायनो आरो दे सायदो नाया गोबावथार जाबाय आंबो ओंखाम संहैनोसै ओंखाम संखांना आरो आलु हानोसै माजों संनाया मोजां जागोन नाया थाइगिरजोंबो मोजां जागोन माथो आब' मोजां जागोन न' थाइगिरजों जाथाराखैबो दिनै नङाबा थाइगिरजोंनो संनोसै ना दे सङै थां जिजे सङै थां जिजे सबाबो जागोन आं दे होमबालाय थाइगिरखौनो लेमोनोसै आं ओंखाम संखांनानै दे आंनि बिबार आब' आंसो मोनथिगौ आं मानि थाखाय एसेबां खुसि सरि दे बिबारि आब' आं नोंनो खिन्थाथ'आ दानो मानो होनबा आङो लाजियो सिगाङो आङो बिबारि आब'खौ फोजोंसार गुमैजों रायज्लायबाय थाबा जि रायखायोमोन खालि रायज्लायनायल' गोसथोनायल' होननानै ओमफ्राय आरो दा आंबो बिसोरबायदि जाबाय माने मालायखौ बुंबाथाय सनखायो खोनालै
आं दा नेरसोनखौ बोरै फन खालामबावगोन आं माबा लाजिनायसो मोनसोबाय गोसोग्राखौबो नालाय माबा लाजिखांनायबो मोनो माथो बियो हरग्रोथोंसैलै माबा आं बिराद लाजिनाय मोनथारबाय बुंनाबो लाबाय आंबो मोजां मोनो होननानै दा बुंना लानायनि उनाव बिराद माने लाजिनाय मोनथारबाय आं आरामसे जाखांबाय लोंखांबाय खिखांबाय दानियाबा सेंग्राफोरखौ फन खालामनोसै रिसार्ज गैयिनि थाखाय फन खालामनो हायाखैमोन दिनैसो ओमफ्राय बालि आंखौ बेसेबा सानगासिनोसो खोना बै समायना बिउटिफुल सिख्लाया आंनि नाम्बार लानानै आंखौ मानो दालागि फन खालामाखै होननानै र' दिनै खालामनोसै मानो होनबा आंना रिसार्ज जोबना दङमोनलै आंहा गावहा जेबो एक्सट्रा इनकाम गैया नालाय बिमा बिफानियाव बियाबा मोना हेलौ कौन बोलছে नोङो कौन बोलছে एसे बुंदों ना आमी तुम्हाके मासेने मारिम थे तुम्हाके आमी सर बांगाल हुवानियावसो नांहैदों आंलाय बै हेन्डसाम सेंग्रानिसो नाम्बार होनना सानबाय बालि दानायबा मा जाबावगोन बै बुथुकुआनो बे नाम्बारखौ गोरोन्थि लिरना लाबोदों खोना सर बांगाल बोरायनाव नांहैमारदोंलै फनाव पुथुकु जों फैलाय माइलि आब' मोजाङैसो बुंदोंना नोङो दाख्लैयो सेंग्राफोरनि नाम्बारखौ मोजाङै लिरना लाबोदोंना लाबोआखैमोन हा लाबोदोंमोन मोजाङैनो लिरनानै बुंदि पुथुकु साला नोङो मोजाङैसो बुंदोंना हा सोरबा बांगाल बोरायनावसो नांहैदों सन फना नाम्बारखौ नोङो साला गोरोन्थि लिरना लाबोदों हा साला एसेबां सेंग्रा साफाया आंनो नाम्बारखौ हरदोंमोन नों साला नाम्बारखौ गोरोन्थिसो लिरना लाबोदों ना दा आं बै सोरखौ अबाव लोगो मोननांगौ जाखो आंलाय अबाव गोरोन्थि लिरना लाबोखो आब' बिसोरो जा खिन्थादों बेखौनो लिरना लाबोदों नोंनि मथे थारमाने बिसोर गावनि नाम्बारखौ आंनो होआखै आरोना गुबुननि बै बांगाल बोरायनि नाम्बारखौसो होदों आरोना बै सेंग्राया गावनि नाम्बारखौनो होदोंमोन मानो होनबा आंखौ बियो जोबोद फसायखादोंमोन आं मिथिगौ बियो आंखौ नायबाय दंखायोमोन नोंनो गोरोन्थि लिरना लाबोदों माबा आब'आबो बिसोरो जि नाम्बार खिथादों बेखौनो लिरना लाबोदों आरो आंलाय अबाव गोरोन्थि लिरना लाबोखो माबा आंखौसो बुंबाय था नोङो उल्था-उल्थासो ना नोङो उल्था-उल्थासो गैला आंनि जिउआव रावबो गैला एक्स हिन्जावाबो आंजों मालायबा फैलानो बिजामादै मोननायखाय लेबेल जाबाय रांखावरि सनायाबो गारना थांबाय उदैखौबो उखैनाय रखम मोनहांहां मोनदों फेलौ फिसाफोराबो आफा ओंखाम नांगौ होननानै बिगासिनो माइरं गैयालै फेलौ फिसाफोर माइरं गैया फारसेथिंजाय फैसाबो गैला फुङाव इसे दङमोन बेफोर जानायफोराबो हजम जाजोब्बाय दानियाबा माखौ जानो आयौ फैसायालाय दङमोनलै आंनि गान्दु सिङाव नाथाय बै रांखावरियानो खावना लांजोबदों आं मोनथिनायानो थायाखैमोन आं दङ आरो आं चेकिंखौनो खालायाखैमोन
नाथाय दाखालिसो नुबायदि फैसाया गैया जाना दङ बै रांखावरिया आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ फैसायाबो 1000 2000 नङा फुरा कापुरि लाखसे दंखायोमोन 1 लाख रांखावरि आं नोंनि गोसोखौ एसेबांबो बिदि सानाखैमोन नोङो गावगाया थांबाय दे हा आंनि लाखसे फैसाखौलाय मानो खावना लांनांगौ फारसेथिंजाय नोंनि थाखाय आंनिया साख्रियाबो गैला मानसिखौ एसेबांबो अयनायद्राय खालामनाङा शाला सोर वाजों थांमारदो बै जावख'आदायाबो शाला बिनि मबाइलाबो किपेड गोनांसोना नङाबा फट' दिखांनानै आंनाव हरनो हागौमोन दै बै रांखावरिया शनि ग्रहसोमोन आं बे शनि ग्रहखौ लोगो मोननाय लोगो लोगोनो गैला आंनि न'खर संसार गासैबो बायफ्लेलांजोबबाय थेर बेथेर जाजोबलांबाय मा दाय मावनायनि नोङो आंखौ एसेबां गिदिर साजा होखो रांखावरि बैतालि रांखावरि आंनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारलाय नोंनि सि एसेबां बिदि नोङो मानसिखौ एसेबांबो बिदि खालामनाङा आइ बांगले लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आंनि देहाया दिनै बारा मोजां नङा दे एसे लोमजाहां मोनबाय दङ दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथार दे आङो मोजां नंगौबाबो नङाबाबो आंखौ सैयोबाबो सैयाबाबो मोनसे लाइक होना होदो आरोना नोंथांमोना आंनि थाखाय नङाबाबो बिबारि मोस्रोममोननि थाखाय होदो लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ